थादोंमोन विभिन्न गामियाव हाबदोंमोन अब्ला विभिन्न मेगनजों रिलेटेड बेमारनि कमप्लेन फैबाय थादों बा खोन्थाबाय थादों सोरबा नुथायथारा सोरबा एसे नुयो दा बेफोर प्रब्लेमखौ खोनानानै बिथांमोननि थाखाय माबा मोनसे मोजां हाबा मावनो हायो नामा सानबाय थानाय जादोंमोन आरो दिनै गमामायैनो मोनसे स्टेप लानाय जादों उदालगुरियाव थानाय बड'लेण्ड नेत्रालया होननायाव जोङो बे दा गिबि खेबनि थाखाय 11 जन मोनसे टीमखौ मेगननि ट्रिटमेन्टनि थाखाय जाय सिरियासलि अपारेशन खालामनांगौ दङ मेजर अपारेशन खालामनांगौ दङ बिथांमोनखौ जोङो मोनसे टीम हरजेनबाय आरो आसा खालामो बिथांमोननि जिनाखि नुथाय जिनाखि मेगननि नुनाय बियो फैफिनो आरो जोंनि बे सोमखोर बुहुमखौ बिथांमोना गावनि मेगनजों नुफिननो हागोन होननानै मिजिंथिदों। मा अनखांनाय फैनानै नोंथाङा बे हाबाफारिखौ लानो गोसो नङा जेब्ला गामि बेरायो बोराय बुरि बा सोरबा जाखांफुनाय गथ'फ्रानो मेगना एकदम नुथ्रा बेफोरबायदि विभिन्न जायगायाव लोगो मोनबोदों आरो ट्रिटमेन्ट खालामनोबो थाखा फैसा गैया खरसायाबो बारा नाङा 6-7 हाजार थाखा नांगौ नाथाय बिनि थाखायनो ट्रिटमेन्ट लानो हाया दा बेफोरखौ नुनानै एसेबाबो गोसोआव गाबखांनाय फैदों आरो जोङो जुदि एसे एनैबाबो बिथांमोननि थाखाय मावनो हायाबा जोंलाय मानिथो बाहाय दा बिनि थाखायनो बेखौ सानखांनानै जोङो बे स्टेपखौ लाजेननाय जादों आरो फैबाय थानाय समाव बेफोरबायदि प्रब्लेम मोनबावोबा आरो साफा बेट्स वाइज जोङो लांनानै बेखौ ट्रिटमेन्ट होनायनि थाखाय थांखि लानाय जादों जेसेबां हायो आवगायलांबाय थानो। ओरैबायदि मानसिफोर थायो गावनि जेनेबा मेगननि समस्या मिथिखानानैबो जेबो खबर लाया माया फाहामथायनि थाखाय जेबो राहा लाया माया बैफोर मानसिफोरखौ मा बुंनो सानो? बिथांमोना चेकआप खालामबाय थानांगौ जेरावखि थाया मानो सिभिल हस्पिटाल दं अबा खाथिनि हस्पिटाल दं फ्रि एखमबा आइ चेकआप जायो दा बेफोरबायदि प्रग्रामफ्राव बा चेकआप जानायफ्राव लकेलफ्राव फैयोबा थांनानै चेकआप खालामनानै लानांगौ मेगनखौ जाहाथे बिनिफ्राय गाज्रिसिन जाबावा दा बिनि थाखाय बयबो एसे एवारनेस लाबोनांगौ दा बेखौनो आंनि खावलायनाय। ইয়াত যিবিলাক চকুৰ মানে বিশেষভাৱে বেমাৰীসকলক লৈ আমাৰ ইয়াত লোকেল ৰুণিঘাটা স্থিত বাসিন্দা আমাৰ ছাৰ ডক্টৰ চাংৰাং ব্ৰহ্মদেৱে দুখীয়াসকল ৰাজ্যৰ অলপ সহায়ৰ কাৰণে যিবিলাকে চকুৰ বেমাৰ হৈ আছে তেওঁলোকৰ ঔষধৰ কাৰণে বা চকুৰ বেমাৰৰ কাৰণে যিবিলাক সুবিধা লাগে সেইবিলাক সুবিধা অপাৰেশ্যন ইত্যাদিৰ বাবে ঔষধৰ বাবে আমাক আৰু মোৰ ছোৱালীও এজনী আছে তেওঁলোকক মানে আজি ওদালগুৰিলৈ লৈ ডক্টৰক দেখুৱাই যিবিলাকৰ যি ঔষধৰ দৰকাৰ হয় আৰু অপাৰেশ্যনৰ দৰকাৰ হয় এইবিলাকৰ কাৰণে ব্যৱস্থা ল'ব বুলি আমি ইয়াত গোট খাইছোঁ আৰু আমি সকলোৱে তাত যাবলৈ এতিয়া প্ৰস্তুত হৈছোঁ। সেইকাৰণে ছাৰক শ্ৰীযুত ডক্টৰ চাংৰাং ব্ৰহ্ম ছাৰক মোৰ তৰফৰ পৰা আৰু আমি ইয়াত উপস্থিত বেমাৰীসকলৰ পৰা তেওঁক মানে বিশেষ অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। এইখিনিকৈ মোৰ চমু বক্তব্য দিছোঁ।